गाइसमोन आङो माइ गायखांनायनि दख'ना गोदान दिहुनना गाननो नागिरदों आरो ना नै गाइसमोन नोंसोर माइ गायखांबा दख'ना गोदान दिहुनना गानगोन ना गाना आं गानो नै गाइसमोन गांसे गाननो गाहाम जागोन बेखौनो गाननोसै दे बेखौनो गाननोसै माथो फैफासोजोबगौ आयु नै गाइसमोन गाननोसै नोंसोर गानगोन ना गाना नै आं माइ गायखांनायनि गोदान दिहुननानै गानबाय गाइसमोन गाननोसै गाइसमोन गानबायानो माइदि दख'ना न'आवनो दानाय लकेल जि गोसोम जादों माइ गायनानै आयु